Bagay. Kain Lwgwfwr double Rajasthani ada ya. Boro medium. Lain faiनाय फोरा फाइन दङ र' मा होनदों दुइथानि उनाव हाबनाया फाइन दं मा दुइथा 12थासो दा 12थानिफ्राय दुइथा जाबावबाय औ डाबल फाइन औ डाबल फाइन नांबाय फैनानै बेयाव दासो मबाइल खेबफैदों साला जाखांबाय बोरमा मासे अमा मासे मा होनदों लोगो नायै अमायै बोरमायै जाखांबाय आलासियानो फैनाय थले 3था 4था जालांबाय दासो सफैबाय मा बेलाय मा बियो सोरनि आइनाव दं ओंखाम ओंख्रियानो जोबलांजोबबाय आलासियानो लिंहरनांबाय मा फोरमायनो नागिरदों बाजैया जोंनि बाजैया अनसुलि जेबो रायाखसै दुखु फोरमायो नोंसोरखौ दुखु फोरमायो नोंलाय मा फोरमायगोन आंलाय मा फोरमायबावनो मोजां नोंलाय देखिखै दा लागोन बेखौबो बिसोरबो लाजियो नोंलाय नों मा बुंगोन लेट फैनायफोरखौ लेट फैनायफ्राथ' बेदरा बाहागखौ जाजोब्बाय नोंसिनिखौ আৰু এইটো ভাইটি এইটো নাম্বাৰ 1 লেট আহিছে সবচে লেট ইয়াৰ হ'ব 1002 টকা ফাইন 501 টাকাৰ জায়গাত 1002 টকা ফাইন এইটো হল আমাৰ ইয়াৰ 1503 টাকা ফাইন লেট ফাইন যাই জোড়া আহা নাই সিঙ্গেল আইছে তার হে ফাইন হ'ব আমি তো জোড়া আইছো হয় নেকি ইয়াৰ এনসারটো এতিয়া নিদি একেলগে বাসিম একেলগে মরিম একেলগে খাম একেলগে থাকিম বাস গুড স্পিচ नैबे गुमैयाबो दासो सफैदों केमेरायाव नायबावखाले मोर परा की लागे आरो মই একই নাজানো অসমীয়াটো মই নাজানো ओरैबायदि लेखा गोरों मानसि बे गुमैया ओमफ्राय ओरैबायदि टेलेन्टेड आंनो जाम्बासिन आरो ओमफ्राय सार्भिसजों लोगोसे ओरैबायदि माने आबादारिबो आरोखि ना आंथ' बोरायबाय मा बुंबावनो आंलाय बे गुमैनाव ओरैबायदि प्रपार्टिबो दङ आरोखि ना प्रपार्टि दङ गय बागान ओरैबायदि दङ होननांगौरा दङ ओमफ्राय नैबेबो जोंनि गुमै बेंटलनिफ्राय फैदों गुमैया बेबो थान्दा बेबो बारा रायलायनो रोङा फैसा दं खिन्थु होननांगौ बेनावबो फैसा दं खिन्थु बिरादनो बेबो बारा रायलायनो रोङा ओमफ्राय नैबे गुमै हेन्डसाम गुमैया ओरैबायदि नायनो मोजांखा जोंनिया गुमैया बेंगलनि एसे गोलैदेरबाय नालाय ओंखायनो ओरैबायदि साइज गुमैया गुन्थुं जंजिजित माने नारेंसु ओमफ्राय माबाफोर फोरमायगोन नामा गुमै बिबोनांनि सायाव एसे लाजिखुसो नामा लेट फैबाय मा दुखुसो खोन्थानांगौ जाहैबाय दुखु प्रकाशसो लेट जाबायना टाइमा नायनायसै टाइमा 3थानि खाथियाव दङ ओरैबायदि जेन्टेलखा गुमै हर थालांनांसिगोन आलासिफ्रा थेंक इउ ओमफ्राय नै बेखौथ' नोंथांमोना गोबाङानो सिनायखायो जाहैबाय वान एन्ड अनलि मा होनबावनांगौ अफ्रि दैमारि जोंनि सासे लोंग्रोबावबाय नै बागानाव हाबदोंमोन नै अबस्थाया गैया नै मानसिया हाग्रा एवदोंमोन जाहैदों दा बेखौबो बारा बिबुंथि लाथ'ला ओमफ्राय आंनि बिदा सासे दंबावो रेलवेआव मावो आंनि बिदा दे लोगोफोर रेलवेआव मावो जोंहा खाथि थायो कल'नियाव थायो आदाया अफिसार कल'नियाव आदानिफ्राय माबा मोनसे खोनासंसै दिनैनि खोथाया जाहैबाय बेनो माने दिनै पाकिस्ताननि गन्डगोलाव राजस्थाननि मानसिफोरखौ न' सावजानायखौ आं खाना जाहोफैदों बे जाब्रा न' गैला संनाय खावनाय गैला बेखायनो आं दिनै बे फालिफोरखौ लिंहरनानै जोंनि बे जायगायाव लिंहरजोबनानै एसे जानाय लोंनाय आयोजन खालामना होदों आरोखि दिनैनि प्रग्रामा बेनो आंनि अननायाव माने फालिफ्रा पाकिस्ताननि गन्डगोलाव बिथांमोना न' बां गारना खाजानायखाय आं नैबेखौनो एसे फिसा आयोजन खालामना होदों आरोखि फालिफ्रा एसे फिसा एसे ओंखाम ओंख्रि एसे आयोजन खालामना होदों फारसेथिं एसे बांसिन अबस्था जानाय गैयिफ्रा एसे लोंनायबो खालामना होदों मेडिकेल ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो दङ जेनेबा माखासेयाव बिदिखौ गनायना लानो हाया मानो होनबा बियो दासो फैदों नै जेन्टेलफ्रा नै साहा लोंगासिनो आंबो लोंना लानोसै माने बेथ' रायलायखाया बेनाव खुगाया बन्द'सोखा मनिनो सामोसो
आंसो बिदोंमोन साया आंनावसो गैया सा बिग्राया मोनो लोङो मोनसे गोजोनथाव खौरां दे रंजादों बैसागुनि जोबथानाय रंजानाय बैसागुनि आगान गाखोमोरदों माने औ नैबे जोंना औ बिरन औ उदय औ जोंना फंबायमोना मोनसे आयोजन खालामदों औ दिनैनि बे बैसागुनि लास्ट बैसागु बेयाव गाव गावनि न'खराव लिंहरनानै गावनि दादा भाइ बिब' बिगुमै बिबोनां गासैखौबो लिंहरनानै दिनै मोनसे गिदिरफोरनि सिगाङाव मोनसे मान बावनो नागिरदों बे मान बावनायखौ आं जोंनि बिगुमै बिबोनांफोरखौ आं गोसो गोरबोयै नाजावना लानो थाखाय खावलायनाय थाबाय आं दा गिबियावनो बिबोनां एबा बिगुमैफोरखौ बुंगोन दा जोंनि समनिफ्राय बयनिफ्राय देरसिन जोंनि गुमै बिरदाव दा बिथांखौ आं गांसे आर'नाइखौ जोंनि बेवहाय माइनावखौनो होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो बिनि गेजेराव मोनसे खोथा बिनानाव जानायफ्रा अननानै गाज्रि दामोन बिनानावफ्रा माने जोंनि थैनिनो मानसि बिनिखायनो आं सानो जाहाथे बिसोर गाज्रि मोननाय नङा साननानै आं बेखौनो बुङो आरोखि गोजोननाय थाबाय आरो नेक्स्ट जोंनिनो बिजामादै जोंनि बालाजाहारनिफ्राय जोंनि फिसाखौ मोनबोनाय जोंनिनो मावफानि बिजामादै सासे दङ सानफुंसार नार्जारि दा बिथांखौबो नैबे गांसे आर'नाइखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो जोंनि खासि खथानिफ्राय सानै बिबोनांफोर दङ दा गतिके समिर चन्द्र बर्मन बिथांखौ आं नैबे गांसे आर'नाइखौ नाजावनो थाखाय खावलायनाय थाबाय बरिया आरो बिनिनो बिफं जोंनिनो खासि खथ्रा लाहामनि हालामनि दा जोंनि मिन्टु बर्मन बिथांखौबो गांसे आर'नाइखौ नाजावनो थाखाय खावलायनाय आरो जोंनिनो अफि दैमारि एक्स एनडिएफबि जोंनिनो बिबोनां गांसे आर'नाइ लानो खावलायनाय गुमै सानैयालाय आबौनि मानि गुमै ओमफ्राय आबौ थांबाय Yeah.